बर'नि बे गिलु बालु समाव थानायाव गोबां जोहोलावजोफ्रा गावनि आगोमा जिउखौ बावनाय 2 फेब्रुवारि 1993 मायथाइयाव बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल BAP गोरोबथा जाबाय। नाथाय बर'फ्रा बेयाव गोजोननाय फैयाखिसै। गिलु बालु हाथियारनि दावहासो नांगौमोन।
이 자리를 쳐다보아 정리 탈비양원이 보러 가야 된다. 내 도하야 하는 내 손님이구나 보러 쳐다보아 나의 문제가 내 손님이구나 탈비양원 전에 보러 쳐다보아 얼마나 내 여기가 있어 내 여기가 있어 내 손님이가 Mana semua sampai saya kau tentang orang sakit yang ada itu sangat bukan orang itu sakit sakit orang orang orang